खुलुमबाय स्टुडियो आं रमद बर'न बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'ननि बाख्नायजाथाव हाबाफारि नंगौ जेब्लानिफ्राय प्रमद बर'आ गोहोआव फैदों बै समनिफ्रायनो बिथां प्रमद बर'आ गुबुन गुबुन जायगाफोराव जौगानायनि हाबा मावनायजों लोगोसे गोबां जायगाफोराव गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा लुफुंनाय एबा गायसननायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझारनि सिआइटिआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। बे हाबाफारियावनो बिथां प्रमद बर'जों लोगोसे बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे नुनो मोनबावनाय बायदिब्ला बिथां माधव छेत्री बिथाङाबो बाहागो लादों आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। जी सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मर स्टेचू इते आज आमार अनावरण करा होइसे। आमार कारणे हिटु गौरवर कथा जे क'क्राझारर आमार सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मक सन्मान जनाय आमार इन्स्टिट्यूशने इयात एटा प्रतिमूर्ति स्थापन करिसे। आमी बिटिआर सरकाৰৰ तरफৰ পৰা তেখেতসকলক সহায় কৰিছোঁ। গতিকে আহি থকা সময়ত সিআইটিত যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী আহিব লগতে তেখেতসকলৰ ফেকাল্টি আৰু ইয়াত ৰিচাৰ্চ কৰিবলৈ অহা স্কলাৰবিলাক বাহিৰৰ যিবিলাক বিভিন্ন সেমিনাৰ ৱৰ্কশ্বপ এইবিলাকত বাহিৰৰ পৰা আহে সবে ইয়াত দেখিবলৈ পাব আৰু বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ জন্মদিন বা মৃত্যু দিৱস ইয়াত উদযাপন কৰিব পাৰিব। মই সিআইটিক ধন্যবাদ জনোৱাৰ লগতে বড'ফাৰ যিটো নীতি আৰু আদৰ্শ এইটো বিশ্বৰ বুকুত জীয়াই ৰখাত সিআইটিও এটা ডাঙৰ অৰিহণা যোগাইছে। ইয়াৰ কাৰণে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ। खुलुमबाय स्टुडियो आं रमद बर'न बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बाख्नायजाथाव हाबाफारि नंगौ जेब्लानिफ्राय प्रमद बर'आ गोहोआव फैदों बै समनिफ्रायनो बिथां प्रमद बर'आ गुबुन गुबुन जायगाफोराव जौगानायनि हाबा मावनायजों लोगोसे गोबां जायगाफोराव गेदेमा सुबुंफोरनि मुसुखा लुफुंनाय एबा गायसननायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेफोरबायदिनो दिनैबो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझारनि सिआइटिआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। बे हाबाफारियावनो बिथां प्रमद बर'जों लोगोसे बाहागो लायो एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे नुनो मोनबावनाय बायदिब्ला बिथां माधव छेत्री बिथाङाबो बाहागो लादों आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दानिया फैदो हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ मा फोरमायखो नोंथाङा आबुङै मिथिना लादो। जी सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मर स्टेचू इते आज आमार अनावरण करा होइसे। आमार कारणे हिटु गौरवर कथा जे क'क्राझारर आमार सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मक सन्मान जनाय आमार इन्स्टिट्यूशने इयात एटा प्रतिमूर्ति स्थापन करिसे। आमी बिटिआर सरकाৰৰ तरफৰ পৰা তেখেতসকলক সহায় কৰিছোঁ। গতিকে আহি থকা সময়ত সিআইটিত যিসকল ছাত্ৰ ছাত্ৰী আহিব লগতে তেখেতসকলৰ ফেকাল্টি আৰু ইয়াত ৰিচাৰ্চ কৰিবলৈ অহা স্কলাৰবিলাক বাহিৰৰ যিবিলাক বিভিন্ন সেমিনাৰ ৱৰ্কশ্বপ এইবিলাকত বাহিৰৰ পৰা আহে সবে ইয়াত দেখিবলৈ পাব আৰু বড'ফা উपेन्द्रनाथ ব্ৰহ্মৰ জন্মদিন বা মৃত্যু দিৱস ইয়াত উদযাপন কৰিব পাৰিব। মই সিআইটিক ধন্যবাদ জনোৱাৰ লগতে বড'ফাৰ যিটো নীতি আৰু আদৰ্শ এইটো বিশ্বৰ বুকুত জীয়াই ৰখাত সিআইটিও এটা ডাঙৰ অৰিহণা যোগাইছে। ইয়াৰ কাৰণে মই তেখেতসকলক ধন্যবাদ জনাইছোঁ।